खाम्फा बरगयारि सारखौहाय थारमाने दा इउथ पिपिएफ नि बिथां आफादगिरिया दिनै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननो भिडिअखौ होनो थांगासिनो दङ नोंथांमोना खोनासंना लादो बिथाङा दिनै खाम्फा बरगयारि सारखौ मा बुंखो जे दिनै बिथांनि बुंनाय बाथ्राखौ आङो खोनानानै आं आसरित मोनदों आरोखि जेखियानो जाबानो बिथांमोना पलिटिक्सनि थाखाय बुंदों मादों आं मिथिया खिन्थु नायग्रोदो अब्ला नोंथांमोननो भिडिअखौ ससे होगोनोसै सासे लिडार बाले मानथो जेनदों गावनो सासे डिपुटि चिफ हाग्रामा महिलारि सारनि उनावनो गावनो सासे डिपुटि चिफब्ला जेननायनि कुइसना मानो फैनांगौ मानो जेननांगौ माने गावनो सासे लिडारखा गावनो सासे हाई लेभेलनि लिडारखा हि हिमसेल्फ इज द लिडार वाइ माने बियो मानो जेननांगौ जाखो गावनोथ' डिसिसन मेकार गावनोथ' माने ओपिनियन होग्रा मानसि गावनोथ' माने बिपिएफ दलखौ बोरै दैदेननांगौ बेखौ सानग्रा मानसि मोनसेल' समस्थियाव गाव हारसिंनि गावनि समस्थिखौनो चिरां दुवारखौनो जुदि गावगाय रायजोफोरनि कनफिडेन्स होनो हायाखैब्ला चिरां दुवार समस्थियावनो गाव देरहानो हायाखैब्ला अब्ला बिथांनि लिडारशिप क्वालिटिया बहा जों बेखौसो बुंनो गोनां जागोन आरो गाव हारसिं मानो बार जेनबाय थादों गावनाव जुदि एसेबां लिडारशिपनि क्वालिटि दंखायोबा गावनि समस्थियावथ' गाव जेननाङा अन्तत बिटिसि समस्थियाव गावनि समस्थियावनो मानो बारे जेनबाय थायो बिथाङा दा जों बेखौसो गावखौसो सोंनांगोन आरोखि दिनै भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय हासरा प्राइमारियाव मोनसे गेवलां मेल जादों आरो बे मेलावहाय इउपिपिएल दोलोनि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गोबां सोद्रोमाफोरा दिनै माने जोंनि बिपिएफआवहाय जइन जादों दा जोंनाव मोनसे सोंलु जायो आरो जे बर्तमानथ' इउपिपिएल दोलोनिनो सरकार सोलिगासिनो दङ दा बिथांमोननि सरकार थासान्दियावबो सोरबा भिसिडिसिनि सोद्रोमा सोरबा बिथांमोननि सेन्ट्रेल लिडार सोरबा डिस्ट्रिक्ट लिडार ब्लकनि प्राइमारि लिडारफ्रा बिपिएफ दोलोआव जइन जानायनि कारना मा गावसोर सरकार सालायसेयावबो मानो बिपिएफआवसो मानसिफ्रा फैगासिनो दं जे जों बेखौनो बुजिबाय जे इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोर बिथांमोननि सरकार सालायनाया 5 बोसोर कमप्लिट माने जानो थांगासिनो दं 2-3 मासनि उनाव 5 बोसोर जानोसै बिथांमोना रायजोफोरनो जि फारसे 100% एसुरेन्स बायदिसिना माने गेरेन्टि बिथांमोना भिजन डकुमेन्टआव फोसावदोंमोन दा बेखौ बिथांमोना मावनायाव 100आव 100% फेल जानायनि थाखाय दिनै इउपिपिएलनि गोबां सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट ब्लक लेभेलनि वार्कारफोरा नार्भास जाबाय आरो गावसोरनि दैदेनगिरिफोरनि सायाव जिबायदि मोनसे आसा खालामदोंमोन बेबायदि जाफुङैनि थाखाय गोबाङानो गोसोआव माने दुखु मोननानै दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथांमोना जइन जाबैनायखौ जों नुदों आरो बावैसो सिगां नोंथांमोना नुदों जोंनि बिपिएफनि सासे सिनियर दैदेनगिरि जायखौ जोङो सेकेन्ड इन कमान्ड होननानै सानना लायोमोन आरो मोनसे समनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथां लोगोसे माने केबिनेट मन्त्रि बारग' केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जानाय समाव जोङो सानदोंमोन जे हाजार बिपिएफनि जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि मानसिफ्रा इउपिपिएलआव थांसिगोन नामा बिथांमोनजों गासैबो थांफाजोबनानै जोंनि ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा बायनानै बिपिएफ माने राजखान्थि हान्जाया चिरां जिल्लायाव लांदां जासिगोन नामा जोङो बेबायदि सिरि सानबाय थादोंमोन आरो गोसोआव मोनसे गिनाय फैदोंमोन नाथाय दाखालि बावै 8 तारिख फेब्रुवारियाव जेब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा जइन जाबाय मात्र 70 जनल' मानसिनि नाम लिस्ट हादों बिथाङा दा जोङो सानदों बिथांनि जि मिशन थांखि बियो बिराद गिदिर मोनसे फेल जाबाय जइन जाग्रोमोना मोनाबिलियावनो जोङो खोनानो मोनबाय खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय माने समस्ति गैया इलेक्सन गेलेनो थाखाय बिथांनो टिकेट होनो हाया दा जोङो बेखौनो बुंदों सासेल' खाम्फा बरगयारि खारदों बिपिएफ हान्जानिफ्राय 1000 जननि बारा खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्मआ माने बिपिएफ दलाव दिनै दङ आरो 1000नि बारा खाम्फा दंसै 1000नि बारा चन्दन दंसै बिथांमोना गावसोरजों लांफानाय जि माने प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि मेम्बारफोर लांफादों गावसोरजों लेंफानानै बै सानैसो मानसिफोरनि राजनैतिक भबिष्यतआ मा जागोन गावनो जुदि टिकेट मोनाब्ला गावजों लोगोसे जइन जाफानाय सानैसो प्राइमारिनि डिस्ट्रिक्टनि ब्लकनि लिडारफोरनि माने राजनैतिक भबिष्यतआ मा जागोन दिनै खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय माने जायगायानो गैया इलेक्सन गेलेनो चन्दन ब्रह्म बिथांखौ थांनाय बाय इलेक्सनाव टिकेट होआखिसै एमपि इलेक्सनावबो टिकेट होआखिसै एमसिएलए इलेक्सन थाखायबो टिकेटआनो गैयाब्ला दा बिथांमोनजों थांफानाय जि सासे सानै जोंनि माने गाहाय लेभेलनि माने लिडारफोर बिथांमोननि राजखान्थि भबिष्यतआ मा जागोन बिराद गिदिर मोनसे सोंलु जानानै दं आरो दा बेनिखायनो दिनै सासेल' खाम्फा बरगयारि खारदों बिपिएफ दलाव लिडारनि अभाब जायाखै हाजार माने खाम्फा बरगयारि दङ आरो बिपिएफ दलखौ रायजोफ्रा मोजां मोनो माने सोरबा खाम्फा बरगयारिजों दिनै रायजोआव थांफायाखै साफा सानै गावजों सोमोन्दो थानाय वार्काराल' थांफादों बिनि अनगायै माने रायजोफ्रा थांफायाखै दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो 2025 सन नैबे देग्लायनो
माने सरकार दागोना 100% रोखा जानानै दङ जेरावनो BPF नि मिटिं जायो हाजार हाजार मानसि थाङो रुलिं पार्टी UPPL मानसिफ्रासो दिनै BPF आव हाबगासिनो दं आरो नोंथांमोना खोनादों अबेबा अबेबा जायगायाव BCDC चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोननि CWC मेम्बार गोबां रोखोमनि दैदेनगिरिफ्रा दिनै BPF दोलावसो माने आखाइ हमफैबाय थादों आरो बेनिखायनो BPF दोला सोरबा सन्दन खाम्फाजों खोथा नङा BPF दोला दिनै लोरबां नङा जोबोद गोख्रों जानानै दङ आरो रायजो राजाया दिनै BPF जोंसो दङ सार नुनो मोनो ससियेल मिडियायाव गोबां दिनै खाम्फा बरगयारि बुंदों BPF दोलोआव कन्स्ट्राक्टिभ डिसिजन कन्स्ट्राक्टिभ अपिनियन गैया होनना बुंदों नाथाय बिथांमोना गोबां सम बावबाय मानि थाखाय बिथाङा बेबायदि खोथाखौ बुंखो बियो गावनि पार्सनेल माने सिन्ता कन्स्ट्राक्टिभ माने डिसिजन लोगोसे अपिनियननि खोथा बुंदों दा गावनोथ' लिडारमोन ना गावनोथ' हाग्रामा महिलारि सारनि सेकेन्ड इन कमान्ड आं माखौ बुंदों हाग्रामा महिलारि सारनि उनाव खाम्फा बरगयारिनो नेक्स्ट माने लिडार जानानै दंमोन दा गावनो लिडारमोन होमबा गावखौनो कुइसन खालामदों नामा बिथाङा गावखौसो कुइसन खालामनांगोन माने कालेक्टिभ डिसिजन कालेक्टिभ अपिनियन होमबा गावखौसो सोंगासिनो दं बिथाङा गावनो कालेक्टिभ डिसिजन होनो हायाखै गाव फेल जादों गाव कालेक्टिभ अपिनियन होनायखौ खोनासङाखै BPF थानाय समाव गाव फेल जाबोदों दा बिदिबा बिथांखौ जों सासे फेलार लिडार होननासो रिकगनाइज खालायनांगोन खाम्फा बरगयारि बिथांखौ दा गावखौनो कुइसन खालामनाय जादों बिथाङा जे गावखौनो समस्त माने BPF हान्जाया फोथायोमोन दायथ' होदोंमोन रायजो राजाया फोथायोमोन दा दिनै बिथाङा बेबायदि बुंनाया गावनि थाखायनो माने आनफर्चुनेट आरो गावखौनो ब्लेम खालामना लानायनि अनगायै जेबो माने पजिटिभ माने खोथा जों नुहुराखै आरो बिथाङा बेबायदि बुंनानै गावखौनो दायनिफ्राय बारग'नो माबा मोनसे राहा नागिरदों नामा खाम्फा बरगयारि बिथाङा गावखौसो माने ब्लेमनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे लामा नागिरनाय बायदि नुदों आरो बिथांनि बुंनायावहाय पाब्लिकनि सिगाङाव बुंदों बिथाङा जेब्ला बिथाङा BPF आव डिपुटिसिप थादोंमोन बे समाव मावनो हायासै ओंखायनो बिथाङा बुंदों आंहा दायो सम फैबाय आङो सानखांनांगोन आरो आं रुलिजों थायोब्लासो आङो सोलायहोनो हामारसिगोन BTC ओनसोलखौ जौगानो दालाय मा मावनो हानोब्रा UPPL आव थांनानै दा बिथाङा मा मावनो हानो UPPL दोलोआव अलरेडि लिडार दंखायो सेकेन्ड इन कमान्ड पजिशननि लिडार दंखायो दा UPPL दोलोआव थांनानै खाम्फा बरगयारिनि बिथांनि पजिशन लिडारशिप पजिशना दिनै 15-16 नम्बरावसो थाहैबाय मा खामानि मावहैबावनो UPPL दोलोआव प्रमद बर'मान चिफ बिथां दंखायो UG ब्रह्म दङ माने गबिन्द बसुमतारी बिथांमोन दङ फेरेंगामोन दङ गोबां दैदेनगिरि UPPL माने दोलाव अलरेडि दंखायो दा बिथांनि खोथाया UPPL दोलाव सोलिहैनाय नङा जेराव माने टिकेट मोनला होनखांबाय आरो मा लिडार जायोबो नङा होमबा दा बिथाङा दिनै 15-16 नाम्बार पजिशनावसो थानानै UPPL आव खामानि मावनांगोन अब्ला बिथांनि सिन्ता बिथांनि जि माने थिंक टेंक बिथांनि जि थट्स बे थट्सआ UPPL दोलाव एक्सेप्ट जानाय नङा बिथांनि डिसिसना एक्सेप्ट जानाय नङा खिन्थु बिथांखौ BPF थानाय समावसो एक्सेप्ट खालामोमोन मोजां खाम्फा बरगयारि सारखौ बिथाङा मा बुंदों मानोना खाम्फा बरगयारिया गावनो लिडारमोन गावनो जेनेबा माने पार्टिखौ दैदेनग्रामोन गावनो अपिनियन होग्रामोन गावसोरनि एडभाइस होग्रामोन साजेसन होग्रामोन नाथाय बेबायदि जुदि दैदेनगिरियानो जुदि गावनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो गावनि समाजाव जुदि देरहायाब्ला चिरां डिस्ट्रिक्टआवनो जुदि गावखौनो फोथायनाय होजायाखिसैबा अब्ला माबायदि लिडार जानो हागोन बेबायदि गोबां बाथ्रा बुंदों दा बे बुंनायनि सायावहाय आं बुंनांगौ गैया मानोना जों राजनितिनि मानसि दङ नालाय बिथांमोना राजनितिनि मानसि जाबाय बिथाङा मिथिबाय खिन्थु आं ओरैबायदि मोन्दों थारमाने खाम्फा बरगयारि सारा दिनै UPPL आव जयेन जानाय लोगो लोगोनो माने खाम्फा बरगयारि सारखौ ओरैबायदि मानसिफ्रा माबा खालामगासिनो दं आरोखि मा होनो प्रेसार खालामदों आरोखि बेखौ माने मेन्टेलि माबा मोनसे प्रेसार होनायदों खोमा खिन्थु बिथाङा जुदि नंगुबै जुदि दैदेनगिरिबा बेखौबो हानाय नङा आरोखि मेन्टेलि प्रेसार होबाबो बेखौ रावबो दबथायनो हानाय नङा मानोना बिथाङा जे डिसिसनखौ लादों बिथाङा पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो होननानै ओंखारदों जेब्ला बिथाङा पाब्लिकनि थाखाय मावखागोन आरोखि बेखौ खुनु रावबो माबा मोनसे बुंब्लाबो बेखौ माने थरखा खालामबाबो बिथाङा माबानाय नङा आरो बिथांमोना जायफोर बाथ्राखौ बुंदों बिथांमोना गासैबो पलिटिक्सनि थाखाय बुंनाय आरो बिथांमोना रावबो माने खाम्फा बरगयारि सारनिफ्राय देरसिन जानो हाखाया आरो बिसोर मानोना बिथांनि कन्ट्रिबिउसन होनायजों बिसिनि कन्ट्रिबिउसन होनायजों मालाबाबो मिलाया आरोखि बियो